Hi guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। So दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै आं नोंथांमोननो दिन्थिगोन गुवाहाटी इउनिभारसिटिनि जायफोरा अनलाइन एग्जाम लिरगोन बिथांमोना एन्सार शीटखौ माबोरै आपल'ड खालामनांगौ, मा लिरनांगोन, एन्सार शीटखौ माबोरै स्केन खालामनांगौ, PDF माबोरै खालामनांगौ, बेफोर गासैखौबो आं खोन्थालांगोन नोंथांमोननो। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। दायो जों फार्स्टआवनो नायना लाग्रोनि अनलाइन एग्जामनि रुल्सफोरा मा जागोन। स' फार्स्टआवनो जोंना नाय दङ नाम्बार 1आव बेयाव होनदों नोंथांमोना जेब्ला टाइम जागोन अब्ला कुइसन पेपारखौ नोंथांनि लगइन आइडिजों लगइन खालामना नायनो हागोन होनना बुंदों आरो बे लगइन आइडिखौ नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव सेन्ड खालामना हरखागोन। स' दायो नाम्बार 2आव दङ कुइसननि एन्सारखौ A4 साइज पेपाराव लिरनांगोन होननानै बुंदों आरो बेनि पेजआ मेक्सिमाम 10 पेजल' जानांगोन होननानै बुंदों आरो गोजौनि खनायाव राइट साइडआव नोंथांमोना पेज नाम्बार लिरनांगोन लोगोसे पेपारनि सायाव रल नाम्बार, साबजेक्ट, पेपार कड एटसेट्रा बेफोरखौ नोंथांमोना लिरनांगोन। दायो फैदो नाम्बार 3आव नोंथाङा मबाइल फनजों एन्सार लिरनाय पेपारखौ गासैखौबो क्लियार नुनाय बायदि फट' साफायनांगोन नङाबा स्केन खालामनांगोन होननानै बुंदों। नाम्बार 4आव दं नोंथाङा जि एन्सार लिरबायना बे एन्सार शीटखौ नोंथांमोना PDF फर्मेटआव खालामनांगोन होननानै बुंदों आरो PDF फर्मेट खालामनानै नोंथांमोना नोंथांनि लगइन आइडिजों आपल'ड खालामनांगोन होननानै बुंदों। दायो दं नाम्बार 5आव जोंना नोंथांनि एन्सार शीटखौ आपल'ड खालामखांनायनि उनाव बेयाव नोंथांनि मबाइल स्क्रिनाव मोनसे मेसेज नुजागोन बेवहाय साक्सेसफुली आपल'डेड होननाय मोनसे मेसेज नुजागोन अब्लानिया नोंथांनि आपल'ड खालामनाय एन्सार शीटआ साक्सेसफुल जागोन आरोना। स' दायो जोङो नाम्बार 6आव दङ नोंथाङा जि एन्सार शीट लिरगोन बे एन्सार शीटखौ नोंथाङा PDF फाइल खालामनायनि उनाव बेखौ नोंथांमोना रिनेम खालामनांगोन आरो बे रिनेमाव लिरनांगोन रेजिस्ट्रेशन नाम्बार आरो नोंथांनि साबजेक्ट कड बेखौ नोंथांमोना लिरनांगोन। दायो दं नाम्बार 7आव नोंथांनि इन्टारनेटनि कानेक्टिभिटिया स्ल' जायोबा फट'फोरा मोलेलेफोर जायोब्ला बेखौ इउनिभारसिटिया गनायनाय नङा होननानै बुंदों, रेसपन्सिबल खालामनाय नङा होननानै बुंदों। स' दायो नाम्बार 8आव दङ जोंनिया नोंथाङा नोंथांनि एन्सार शीटखौ अनलाइन आपल'ड खालामाब्ला नोंथांनि खाथिनि कलेजफोराव हैनो हागोन जायफोरा गुवाहाटी इउनिभारसिटिनि आन्दाराव दङ। स' बेखिनियानोमोन। दायो जोङो थांनोसै माबोरै आपल'ड खालामनांगौ मा लिरनांगौ आं खोन्थालांनि। दायो आं पेपारनि सायाव मा लिरनांगौ बेखौ खोन्थानि। स' नोंथांमोना फार्स्टआवनो नोंथांनि पेपारनि सायाव बिदि सिन बोनांगोन दै खना बिदि सिन बोनांगोन जेरै जों एग्जामाव बोयो बिदि बोनांगोन। बेयाव नोंथांमोना लिरनांगोन नोंथांनि रल नाम्बार, साबजेक्ट, पेपार कड, रेजिस्ट्रेशन नाम्बार बेयाव एटसेट्रा दङ नोंथांमोना माबा मोनसे लिरदेरनो गोसोबा लिरदेरनो हागोन आरो नोंथांमोना राइट खनायाव पेज नाम्बारखौ लिरनांगोन नै बिदि। स' बेफोरबायदि लिरनांगोन। आंनिया बे A4 साइज नङा दे नोंथांमोना A4 साइजआव लिरनांगोन। आं दा नोंथांमोननो जास्ट एग्जाम्पोलनि थाखायल' दिन्थिदों नालाय बेवहाय आं जानला मोनला कपियावनो लिरनानै होदों। स' दायो जोङो स्केन माबोरै खालामनो। स' जोंनिया फट' साफायबाथ' बेफोरबायदिसो जागोन नालाय बेयावथ' नोंथांमोना नै साइडनि माबाफोरखौ नुफाजोबदों गासैखौबो साइडआव मा दं मा गैया फट' साफायबा जों बेफोरखौ नुफाजोबो ना नै जिनि माबाफोरखौ नुफाजोबदों। स' नोंथांमोना बेफोरखौ माबोरै नुयि खालामनो स्केन खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ नुयि खालामनो हागोन। स' नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे एप्लिकेसनखौ डाउनल'ड खालामग्रोनांगोन। नैबे एप्लिकेसन क्लियार स्केनार बेनि नामा नोंथांमोना गुगोल प्ले स्ट'राव सार्च खालामनानै डाउनल'ड खालामनानै ला क्लियार स्केनार। स' जोङो बेवहाय थां फार्स्टआवनो बेयाव थांनानै नोंथांमोना नोंथांनि फट'आ बबेयाव दं बेखौ सिलेक्ट खालाम नैबेयाव थुनानै गेलारि बायदि नुदोंना नोंथांमोना नैबेयाव थुनानै हो। बेयाव थुनानै नोंथांमोना नागिर नोंथांनि केमेरा साफायनाय डकुमेन्ट माबाया फाइलआ बबेयाव दं। स' नैबेनोमोन जोंनिया नै फार्स्टआवनो दङ। आं बेखौ सिलेक्ट खालामबाय दाना अकेआव थुनानै हो। अके खालामनाय लोगो लोगो नोंथांनियाव बिबायदि नुजागोन नै डाइरेक्ट सिदा जाखाबाय जोंनिया नै बेबायदि नोंथांमोना क्रप खालामनानै लानो हासिगोन आरो जुदि नोंथांमोना जानाय मोनाखैबा नोंथांमोना नै गुवार गुसेब नोंथांनि बेसे माबा नांगौ बेखौ नोंथांमोना खालामनानै लानो हागोन। स' दायो जोंनिया थिगानो दंखायोमोन। आं खालामफिननोसै बेबायदि माबाखौ साइडनि माबाखौ नुयि बायदि नोंथांमोना खालामनानै लानो हागोन आरोना। स' जाबायानो दानिया नोंथांमोना अके होदो। अके होनाय लोगो लोगो जोंनिया नै बिदि नुजागोन जों साइडनि माबाखौ नुवासै जिखौ। स' नोंथांमोना अरिजिनेल फट' होनो ना मानो बेखौबो नोंथांमोना नैबेयाव सायख'नो हागोन चुज खालामनो हागोन। माबायदिबा नोंथांमोना साबसिन नुदों क्लियारलि नुदों बेखौ नोंथांमोना होनानै लानो हागोन। आं दा नै डकुमेन्ट्सआव होनोसै DOCS बेयाव नोंथांमोना आं बेयाव होबाय बेयाव साबसिन नुदों नालाय बेखौ दायो आं अके होनोसै
अके होनाय लोगो लोगो बियो नैबेयाव फैनानै नोंथांमोना नै गाहायनि डट मोनथामाव थुनानै नोंथांमोना बेयाव सेभ टु गेलारि होनानै लानो हागोन। नै सेभ टु गेलारि बियो जोंना गेलारियाव थांबाय, बे सेभ जाहैसिगोन। स' नोंथांमोना खैथा पेपार दङ खैथाखौबो बिदि खालामनानै ला। दायो जोङो PDF खालामनोसै। माबोरै PDF खालामनो बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थानि। स' नोंथांमोननो नांगोन PDF खालामग्रा मोनसे एप्लिकेसन। नैबेखौ आं मोजां मोनदों, MBआबो खम। इमेज टु PDF IMG टु PDF बे फाइलखौ नोंथांमोना प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै ला। स' दायो जोङो बेवहाय हाबनोसै। बेयाव हाबनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबे गोजौआव थुनानै हो। नैबेयाव बेयाव थुबा नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांनि फाइलआ अबेयाव दं। बेखौ नागिरदो। जोंना नै क्लियार स्केनाराव दंफैयो। दानिया नोंथांमोना सिलेक्ट खालाम नोंथांमोना अबेखौ खालामनो। स' दायो आङो नैबे मोननैखौल' खालामनोसै। बे सिलेक्ट जाबाय। नै टु सिलेक्टेड ओंखारबाय, जोंना मोननै सिलेक्ट जाबाय। स' बेखौ आङो दानाव होनोसै, नै गोजौ खनायाव राइट साइडआव। बेयाव थुनाय लोगो लोगो बेबायदि जाबाय। दानिया नै गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों कनभार्ट टु PDF नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। बेवहाय नोंथांमोना थुनानै हो। स' बियो जेनेरेट जाबाय फाइलआ। स' नोंथांमोना बेखौ अपेन खालामनानै नायनो हागोन। आं देखायनि नोंथांमोननो। नायदो, नै बेयो जोंनिया PDF फाइल जाबाय। बे फार्स्टनि पेजमोन, नैबे सेकेन्डनि पेज। जेनेबा आं जास्ट एग्जाम्पोलसो देखायदो दे नोंथांमोननो। बे सेकेन्डनि पेज जाबाय। दानिया बेखौ नोंथांमोना रिनेम खालामनांगोन दै। रिनेम खालामखांनायनि उनावसो नोंथांमोना आपल'ड होनांगोन। स' नोंथांमोना फाइलाव थां, फाइल मेनेजाराव थांनानै ओमफ्राय बबे माबायाव फाइलाव थाहैदोंमोन बेखौ नागिर। बेयो माबायाव थागोन, नै इमेज टु PDF आव थागोन। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनगोन इमेज टु PDF। बेवहाय जोङो फैबाय। अबेमोन जोंनिया नैबे मोनसेयामोन। स' बेखौ नोंथांमोना रिनेम खालाम। रिनेमाव नोंथांमोना नोंथांनि पेपार कड आरो रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ लिरनांगोन दै। स' पेपार कडाव नोंथांमोना PAPR पेपार कड बिदि होनानै नोंथांनि पेपारा मा नाम्बार बेखौ लिरदो। जेनेबा आं 6 होबाय। ओमफ्राय दानिया रल नाम्बारखौबो रल नाम्बारथ' नङा, रेजिस्ट्रेसन नाम्बारखौबो नोंथांमोना REG होनानै नोंथांनि माबाखौ लिरबानो जाबाय, रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ। स' नोंथांमोना अके होदो। अके होनायनि उनाव नोंथांमोना नोंथांनि लगइन आइडिजों लगइन खालामनानै आपल'ड होबानो जाबाय आरोना। स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लोगोफोरजों शेयार खालामनानै हो।